खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां 14 नं चिरां दुवाराव बिपिएफ दलनि मोनसे फिन आरोबाव गिदिर खहा सप्तायावनो खननै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि न'खराव फैना बा न'आव फैनानैनो जयनिं जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे साननैसो सिगांसो बिपिएफनि मावथिफोरा एबा बिपिएफनि मददगिरि गोबां सोद्रोमाफोरा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिथांनि न'आव फैना जयेन जाफैदोंमोन। फिन आरोबाव दिनै खाम्फा बरगयारी थामहिनबा बिपिएफ दलनि मददगिरि 14 नं चिरां दुवारनि गासै सा 12 मावथिफोरा फैनानै दिनै फिन आरोबाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'खराव फैनानैनो जयेन जाफैदों। आरो बिथांमोना मानो थाखाय जयेन जाफैदों बेखौबो नोंथांमोननो फोरमायना होगोन। 14 नं चिरां दुवाराव बिपिएफ दलनि फिन आरोबाव मोनसे गिदिर खहा होनना बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला सप्तायाव खनसे नङा खननै फैनानै जयेन जाफैदों। थांनाय सप्तायावबो एबा बे सप्तानि साननैसो सिगांसो 10निबो बांसिन सुबुं बा 10निबो बांसिन सोद्रोमाफोरा न'आव फैनानै गावनो हारसिं जयनिं जाफैदों। थिग बेबायदिनो आरोबाव दिनै 14 नं चिरां दुवार थामहिनबा खाम्फा बरगयारीनि मददगिरि बिथांमोना आरो सा 12 बिपिएफ दलनिफोरा दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बिथांमोना मानो थाखाय जयनिं जाफैदों बिथांमोना गावनि खुगाजोंनो फोरमायदों। आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 17 बोसोराव सुबुं समाजनि जौगानाय खामानि मावनो हायाखै आरो माहारिबादनि जेंनानि जेबो खामानि मावनो हायाखै। बेखायनो दिनैनि समाव इउपिपिएल सरकार दैदेननाय माखासे सुबुं माहारिनि जेंना सुबुं समाजनि जेंना बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों। बेखायनो बिपिएफ दलखौ नागारनानै दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'खराव गावनो फैनानै सा 12 मदद खालामबोनाय 17 बोसोर बिपिएफ दलखौ बिथांमोना मदद खालामबोदोंमोन। आरो बिथांमोना मदद खालामनानै नाथाय सुबुं समाजनि आरो माहारिबादनि जेबो खामानि मावनो हायाखै, जेंनाखौ सुस्रांनो हायाखै। बेखायनो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि एबा मावनाय एबा आदर्शखौ मोजां मोना बिथांमोना दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'खराव फैनानै जयेन जाफैदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जेबो सुबुं समाजनि आरो माहारिबादनि जेंनाखौ मावफुंनो हायाखै। बेखायनो दिनै जों बिपिएफखौ नागारना इउपिपिएल दलाव जगदान जाफैदों होननानै बिथांमोना फोरमायदों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों एबा जयनिं लानायनि गेजेरजोंनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थिनि उनाव माबायदि बिपिएफनि हालोदा जागोन बेखौ बिथाङा फोरमायदों। आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिपिएफ दलआव सापर्टार एबा मददगिरिफोरा 20 निफ्राय 30% एबा जौखोन्दो मददगिरि दं होनना बुंदों। आरो दिनैनि समाव बिपिएफ दलआ खावनै जाबाय होनना बुंदों। जेरै चन्दन ब्रह्मनि दोलोआ आलादा आरो हाग्रामानि दोलोआ आलादा होनना बुंदों। बे बाथ्राखौ फोरमायदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे खाम्फा बरगयारी बिथाङा फैबाय थानाय समाव एबा एमपि इलेक्सन लकसभा बिसायख'थिनि उनाव जेनोब्ला इउपिपिएल दलआव जगदान जाफैगोन होननानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथाङा दाबि दैखांदों बा अजद खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों नुना मोनदों बिथांमोना साफ्रोमबो बिपिएफनि मददगिरिमोन आरो बिथांमोना गावनो फैनानै बिथां रनजित बसुमतारीनि न'आव फैनानै जयनिं जाफैदों। आरो बेवहा गोबां दैदेनगिरिफोर दङ। आरो बेयाव जाखिनि नोंथांमोना इउपिपिएलनि फालि गाननाय नुदों बे गासैबो बिपिएफ दलनि मददगिरिमोन आरो बिपिएफ दलखौ मोजां खामानि मावनो हायैनि थाखाय दिनैनि समाव इउपिपिएलआव जगदान जाफैदों होननानै बिथांमोना फोरमायदों। थिग बेबायदिनो बे जयनिं जानायनि गेजेरजों खौरां मेलनि गेजेरजों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि गोबां बेरफुसार बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिपिएफ दलआ खावनै जानाय बाथ्राखौ बुंदों। लोगोसे लकसभा बिसायख'थि जोबब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा जेननायनि उनाव माबे दलाव जगदान जागोन बेखौबो लानानै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनायखौ नुनो मोनदों। दानिया फैदों मा जाहोननि थाखाय इउपिपिएल एबा बिपिएफखौ नागारनानै बिथांमोना सा 12 बिथांमोना मानो थाखाय बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों जों खौरांनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि। नमस्कार मैं আজি আমি ইউপিপিএলৰ দলৰ ভাল পাইখিনি মই 13 জন আমাৰ মুৰব্বীবিলাক লৈ আহিখিনি জইনিং কৰি দিছো। আৰু সেইটো মোক ভাল লাগিছে। ইহঁতে বহুত মোক লগ দিছে এটাৰ কাৰণে।
যোগদান কৰি দিছো। ইউপিপিএল দলত কি কাৰণত আহিছে? আমি ভাল পাইছো, ৰাস্তাটো ভাল দেখিছো, ব্যৱহাৰটো ভাল দেখিছো, সেইটো কাৰণে আহিছো। আপুনি 17 বছৰ বিপিএফত ভোট দিছিল, কেনেকুৱা হয়। উন্নতি কৰিছে আপোনাৰ গাঁৱত? উন্নতি কৰিব পৰা নাই, তাৰ কাৰণে আহিছো। আপুনি কোনটো বিচাৰিছে কৰক? মোৰ ৰুণিকেটা। ৰুণিঘাটা। হয়। এতিয়া ইউপি কাম কৰি যাব বুলি কৈছে। আমি সিস্টেমটো ইউপিএলৰ যি সিস্টেম আছে এরকমই করে যাব। বিপিএফএল আছিল, আজি ইউপিপিএলত আহিছো। আমাক ইউপিপিএলত যোগদান কৰিম। বিপিএফ দল আপোনাৰ গাঁৱত কেনেকুৱা উন্নতি কৰিছে? কৰা নাই ছাৰ। ইমান দূৰৰ পৰা আমি ভোট দি আছো, কিন্তু আমাৰ অৱস্থা নাই। তো ইউপিপিএল দলৰ পৰা অলপ সুবিধান পাইছে, মোক কিবা কৰি আছে, তাৰ কাৰণে আশা কৰিছো আমি ইউপিপিএল দলে আমি যোগদান কৰিম। এই ভালে কৰি চলি আহি আছে বৰ্তমান। 600निफ्राय 700 जयनिं प्रग्राम दङ आरो बेखौ आं बिथां खाम्फा बरगयारिनि नसुं खाथियावनो लानो थाखाय थियारि जानानै दङ। जों थाग थियारि जानानै दङ। अब्लाबो नैबे फुजा सफैनायखाय टेकनिकेल प्रब्लेम एसे जाबाय दङ। थेवबो फुजानि सिगांनो लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। जोङो नायनि आरो हायाब्ला फुजानि उनाव लानाय जागोन। 600निफ्राय 700 जागोन। गतिके बिपिएफ हिसाबै जायफोर हार्डकोर केडारथार खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनो हायै बिथांमोना थाबावगोन। मानोना दिनैनि दिनाव चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप बिपिएफ जाखाबाय। चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा दिनै जोंनि 14 नं चिरां दुवारल' नङा, गुबुन गुबुन जायगानि चन्दन ग्रुपनि मानसिफ्रा टटेलि चन्दनखौ सापर्ट खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारबोखाबाय। आरो बे जोंनि इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय। आरो बावैसोनो आं बुंखादों दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे आं खाम्फा बरगयारि बिथांखौबो खावलायदों गाहाम समखौ ओरैनो हलाय खालामनानै दालाथों। मानोना खाम्फा बरगयारि बिथांनो एमपिनि टिकेटखौ होनानै बिथांखौ राजनितिक भाबे बा अर्थनैतिक भाबे कमप्लिटलि माने गुदियाव दाननानै बिथांखौ खोख्लैनायनि मोनसे षड़यन्त्रसो। गतिके गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, खिन्थु खाम्फा बायदि सासे दैदेनगिरिखौ राजखान्थि भाबे फोजोबनायखौ जों लुबैया। बे जाय पलिसिखौ हाग्रामाया लादों, जेरै गोबां दैदेनगिरिखौ बिथाङा जोगारदों। नोंथाङा जुदि नायोब्ला जोंनि कार्बि आंलंनिफ्राय फैनाय जनमोहन बसुमतारी ना मामोन, बिथांखौ जेरै बिथाङा जोगारदों, जाय बिएलटिखौ जनमोहन बायदिया मोनसे समाव रोहो रोहो खालामदोंमोन, बिपिएफखौ रोहो रोहो खालामदोंमोन, बेफोरबायदिखौ मैया खैफोदनि टाइमाव जोगारनानै बिथांखौ माने बेकबनखौ सिफायनानै दोनदों। हाग्रामाखौ चन्दन ब्रह्म बिथांखौ सिफायना दोनदों। गोबां लिडार दङ, जाय लिडारफोरखौ कमप्लिटलि माने रुट आउट खालामबोगासिनो दङ। गतिके बे बेलायाव बिथांमोना निस्सय सांग्रां। अब्लाबो जों वेलकाम खालामदों। जोंनिफ्रायबोथ' केन्डिडेटआ थाखासिगोन, सियरखा। आरो जोंखौ इउपिपिएल दोलोखौ दिनै बिजेपिआ सापर्ट होनानै क'क्राझार समस्तिखौ देरहासार होनायनि थाखाय इउपिपिएलनि थाखाय मोनसे बिथांमोना सापर्ट होनायनि प्लान लाबाय, बे कनफार्म। गतिके जोंनि देरहानायाबो कनफार्म। दिनै समस्त बिटिआरनि जाति जनगोष्ठीया इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि मोखांखौ नायनानै जेरै जाक-जमक बा लैहोर लैहोर फैदों, बेनिख्रुइ साबसिन बाथ्रा आरो थानो हाया। बेसेबांसो पार्सेन्ट दंबावो सार बिपिएफआव? ओरैनो गोनो गोथो जानानै गैथ्रा होनब्लाबो बिथांमोननिया 20 to 25% दंबावो बिपिएफआ। खिन्थु दा बिथांमोना आरो स्प्लिट जाबावबाय, चन्दन ग्रुप आरो हाग्रामा ग्रुप। हाग्रामा ग्रुप हिसाबै चिरां जिल्लायाव जेराव खाम्फायानो दैदेनगिरि हिसाबै खाम्फाजों निस्सय सापर्टार दं। मानोना हि इज ए भेरि गुड लिडार एमंग द बिपिएफ लिडार्स। गतिके खाम्फा हिसाबै मानसि थाखागोन। आरो जेब्ला एमपि इलेक्सनाव खाम्फाया जेनबाय, जेननायाथ' 1000 times% माने माबा दंखायो, रोखाखा। जेननायनि उनाव खाम्फाया इउपिपिएल दोलोआव फैगोन, नोंथांमोना साननैसो नेबाय थाबानो जाबाय।